हेलो एभ्रिवान आं मिथिंगा ब्रह्म दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों आरो बे समाव आङो दङ जों थाग्रा रुम भारानि कम्पाउन्डनि सिङाव नोंथांमोना नायदो नै औवा बागाननि सिङाव दं जेनेबा दिनै भिडिअ लाबोनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय गोबाव सम एसे खस्थ' खालामनानै दिनै आं मोनसे बुस्थु एचिभ खालामदों बेखौ आं खोन्थानो नागिरदों रायजोफोर मोजाङै खस्थ' खालामनायमोनब्ला आङो सिगाङावनो एचिभ खालामोमोन बेनो जाहैबाय आंनि गुगोल एडसेन्सनि पिना सफैबाय रायजोफोर दे आं नोंथांमोननो देखायसिगोन नै जों थाग्रा रुमखौबो देखायगोन एक्सुवेलि आं दायो मेक्सिमाम न'आवनो थानाय जायसै खिन्थु नैबे भारा रुमावनो जोङो 2 इयार्ससो बिदिनो थानाय जाबाय दासिमबो दङ नै गाइस आंनि गुगोल एडसेन्सनि पिना सफैबाय So I am very खुश today. Oh my God! Wow! नै रायजोफोर आं दा गुगोल एडसेन्सनि सोमोन्दै इउटुबनि सोमोन्दै एसे फिसा खोथा बुंनोसै गाइस इउटुब स्टार्ट खालामनायनि उननिफ्राय जेब्ला नोंनि भिउस आवार्सआ 4000 जायो आरो साबस्क्राइबारा 1000 जायो अब्ला नोंनि चेनेला मनिटाइज जायो बा मनिटाइज खालामना लानो हायो बिनि उनाव नोंनि डलारा हाबनाया स्टार्ट जायो जेब्ला नों भिडिअ आपल'ड खालामबाय थागोन आरो जेब्ला $10 जायो डलार हाबै अब्ला नोङो गुगोल एडसेन्सखौ एप्लाइ खालामनो हायो बेबायदिनो आङो गुगोल एडसेन्सखौ एप्लाइ खालामबाय एप्लाइ खालामनायाव लाइक ड्राइभिं लाइसेन्स पान कार्ड भटार कार्ड बिदि बियो बाट आंनिया पान कार्डजों एक्सेप्ट जायासै आङो भटार कार्डजोंसो एक्सेप्ट खालामनो हाबाय गाइस एनिवे आं जोबोद खुसि आं गुगोल एडसेन्सखौ ओरैनो एप्लाइ खालामदोंमोन एप्लाइ खालामनायनिफ्राय बारा गोबाव लायाखै 2 weeks हमना ला 2 weeks दा सफैबाय दा बे गुगोल एडसेन्सनि पिना सफैबानो जे फैसा हाबगोन बे नङा आङो आपल'ड खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन जास्ट आं इउटुबनि दरजायाल'सो गेंदों गाइस जोंनि मैथा बागानबो दङ जों गायनाय बेखौबो एसे देखायनोसै नामा रायजोफोर गाइस उनथिंजाय नुदोंना नै मैथाखौ सारिफाले मैथा बागान दै आं हले मैथा बांगालनि लाभार दै बिराद मोजां मोनो आं नै नायदो नै लाला लिला मेरला दंथारो मैथा बागाना नै मैथा बागाना नै आच्छा जियानो जादोला दायो हैद मबाइल स्टेन्डखौबो बावलायलांबायलां मबाइलखौ मायाव दोनबावगोन दा हैद गाहायावनो दोनसैलां हायावनो नै आं दा नैबे हायावनो दोनथ'नोसै दे मबाइलखौ गाइस दा नै गुगोल पिना दा नोंथांमोन सिगाङाव आं दायो बेखेवसिगोन आरोना गाइस नै बिथिंजाय बिसिदो गाइस बिथिं नै बिसिबाय आं दै बिसिबाय जारलालै आरो बे साइडथिं गोजौथिंबो बिसिनो हायो दा एनिवे आं नोंथांमोननि सिगाङाव ओइ माथो जालायलांलाब्रा बुंबाबो एनिवे दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ एक्टिभ खालामना देखायसिगोन आरोना गिबियावनो आङो क्रमआव क्लिक खालामसै क्रमआव क्लिक खालामबाय दायो आं बेवहाय सार्च खालामसिगोन गुगोल एडसेन्स आं टाइप खालामगासिनो दङ गुगोल एडसेन्स स' गुगोल एडसेन्स टाइप खालामबाय आं दा नै डेस्कटप साइडआवबो लाबोनांगोन डेस्कटप साइडखौ आं क्लिक खालामबाय दायो गाइस साइडथिं फैनानै
नोंथांमोना एसे गाहायाव फै आं देखायबाय नै गाहायथिं साइन इन एडसेन्स गुगोल बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनो हागोन बा आं क्लिक खालामबाय अके नै दा आंनि गुगोल एडसेन्सनि हमा अपेन जाबाय दा बेयाव भेरिफाइ इउर बिलिं एड्रेस होन्दों आं दा भेरिफाइ खालामसै दा बेयाव मा बुंदोंमोन इउर पेमेन्टस आर हल्ड बिकज इउ आर निड टु भेरिफाइ इउर एड्रेस माने हल्ड जाना दं आरो एड्रेसखौ भेरिफाइ खालामनो थाखाय आं दा भेरिफाइ खालामसै अके भेरिफाइआव आं क्लिक खालामबाय आं दा गाहायथिं लाबोबाय लाबोनानै बेयाव 6 डिजिट भेरिफिकेसन पिन जायखौ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय बेखौ आं बेयाव क्लिक खालामनांगोन साबमिट अके आइडेन्टिटि भेरिफाइड एन्ड एड्रेस भेरिफाइड